Iya, আজি Lontong hiduri. Oi thaliसो खनजिताया जाथिथि खम नङा बियो गोदो नोंनो माबाबाय एथ' मोजां नङा होमबा लामा दिन्थिना होबाय दा मा सिस्टेम जालांखो मोजाङै मोजां न'आव थाबानो जाबायमोन आं गोदोनिफ्रायनो बुंखायो बिदि ओरै बेरेला बेरेलिखौ बारा बेरेलाबायनो नाङा एक्ट्रेस जाबाय हिसाबै दा ओमफ्राय बिसोर सानैजों दैदेनजों बिजोंहाय भिडिअ बानायदों खनजिता फिसाइजों ओमफ्राय खनजिताखौहाय बुंबाय बैथालिसो बियो होननानै एक्चुअलि नों सोर बेखौ बिदि बैथालि बाजारि होननानै बुंनो बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर जेन नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर दिनाव बेफोरबायदि भिडिअआहाय भाइरेल जादों लोगोफोर नङाब्ला लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां Iya, আজি Lontong hiduri. Oi thaliसो खनजिताया जाथिथि खम नङा बियो गोदो नोंनो माबाबाय एथ' मोजां नङा होमबा लामा दिन्थिना होबाय दा मा सिस्टेम जालांखो मोजाङै मोजां न'आव थाबानो जाबायमोन आं गोदोनिफ्रायनो बुंखायो बिदि ओरै बेरेला बेरेलिखौ बारा बेरेलाबायनो नाङा एक्ट्रेस जाबाय हिसाबै बै थालिसो जाथिथि खम नङा नोङो दा स' खोनाबायना नोंथांमोना बिनि आखुखौहाय मानो होनबा दैदेनाबो एसे मिथिखागौ बिनि बेबहारफोरखौहाय दैदेनल' नङा अनेक मानसियानो मिथिगौ दाबो बिनि हवाट्सआपआवहाय नुवाखै नों बिसिबां हौवाफ्रा गाव गोदो गोसथोनाय सोर सोरनाव थाखा बिनानै जानाय मानाय बिसिबां हौवाफ्रा माबा खालामगासिनो दङ हरगासिनो दं माने सोर सोरनो मा देखायहरनाय सोर सोरनो मा गावनि अंग'खौ देखायहरनाय बेफोरखौ सिनाय बुंहरो नों आवगोल हरनाय भिडिअफ्रा दाबो जोंनाव दंजोबो जोंजों रायज्लायफिनाब्ला नोंथ' दा फिसाखौ गारनानै खारबाय नों जोंजों रायज्लायफिनाबा नै नोंनि माखासे भिडिअफोरखौ भाइरेल खालामबावोसै जों नोंखौ नोंना फिसायानो जखन भाइरेल खालामबायबा आरो जोंबो खालामगोन होननानै अनेक मानसिफ्रा हवाट्सआपआव हरगासिनो दं आरोखि आं बेफोरखौ मालाबा हगारना होगोन बे हरनायखौ नोंथांमोना नुगोन खिन्थु आं दा हगारथ'आ आरोखि मानो होनबा आंहा मोनसे प्रब्लेम दं नालाय केस गेलेनायनि खोथा दङ केस जोबखांनायनि A few moments later गासैबो जायफोरा नायदों जोबजासिम नायदै जानला माला कमेन्टफोरखौ दा हरलाबाय थ' आं दिनैहाय फंनैसो खोथा बुंगोन आरोना दे खनजिता फिसाइ थग्रनखौहाय दा ओमफ्राय बिसोर सानैजों दैदेनजों बिजोंहाय भिडिअ बानायदों खनजिता फिसाइजों ओमफ्राय खनजिताखौहाय बुंबाय बैथालिसो बियो होननानै एक्चुअलि नों सोर बेखौ बिदि बैथालि बाजारि होननानै बुंनो आरो खनजिता फिसाइखौ होनो आं सासे हौवा थानायावहाय ओरैबादि हिनजावखौहाय बाथ्रा बुंहोबाय आसुरित मोनदों आङो नोंनाव एसेबो अननाय गैया एसेबो बिखा दंना गैया नोंनावहाय अननाय गोसो गैयैखायनोथ' नों बेफोरबायदि मालाया दिनै नोंनि बिसिखौहाय बेबायदि बाथ्रा बुंलायलायनो हादों नोंनावहाय अननाय होननायानो गैया बेनिखायसो मालाया दिनैहाय बुंनो चान्स मोनदों साहस मोनदों मानो बुंनो मोननांगौ नों थासैयावहाय दिनै बे बैथालि बाजारि होननाय सोदोबा बेसे गाज्रि बैथालि बाजारि होननाय सोदोबा ओरैबादि गाज्रि सासे हौवाजों नङा सानै साथाम साब्रै हौवाजोंसो खारलाबायग्रा माबाखौसो बैथालि बाजारि होननानै बुङो बैथालिसो होनना बुंदों नालाय बियो अयनाय हौवा मानसिनि खुगायावहाय बेफोरबायदि सोदोबा ओंखारनोनो समाया आसुरित आरोना नोंसोरलाय मा जेनेबा खनजिताखौसो नोंसोरो बैथालि बाजारि होननानै बुंबाय दे नोंसोरनि आखला माबायदि नोंनि आखला माबायदि बेसे मोजां नोंसिनि आखला देलाय खोन्थालाय ससियेल मिडियानि रायजोफोरा नुवा नामा नोंसिनि आखलखौहाय बे बैथालिजोंनो नोंसोरो माथो बेसे रिल्स भिडिअ खालामनानै हगारदों बेसे मोसा हगारदों लाजिया नोंसोरो गावसिनि ग्रुपखौनो गावसिनि लोगोखौनो गावसिनि माबाखौनो ओरैबायदि गावसोरनो फानायलायबाय थायो लाजिया बेफोरबायदि रायनो बुंनो जोंनि ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि बुंनानै दालाबो दै आं डाइरेक्ट बुंखादों गाज्रिमोन मोजांमोन आं डाइरेक्ट बुंखादों बेफोरबायदि बुंनानै दालाबो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि दाहगार जोङो दुखु मोनो जोङो सासे हिनजावनि थाखाय गासैबो बरनाम थाङो मिथिबाय आरो बेफोरबायदि फिसाय थासेयावहाय गुबुन सासेनि फिसायाहाय बेफोरबायदि बुंनो पावार गैया सनाफोर नोंसोरनो कमेन्ट हरनानै खोन्थाहरदो बिसोरखौहाय एसे बुजायदो
जोंनि ससियेल मिडियानि रायजो राजाफोर आदैमोन बा मादैमोन बा जोंनि आबै आबौमोन एसे खोन्थाहरदो एसे बुजायदो हौवा थासैयाव गुबुन सासेनि हौवाया ओरैबायदि गाज्रि बुंनाय लोगो नांनानै रायनाय गावनि हिनजावखौनो थोद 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 बेखौसो नुबाय आं खनजिथा फिसाय थग्रोन थंगालाखायनोथ' खनजिथाया ओरैनो गाराखै गारनो नागिराखै ओरैनो जाय हौवाया हिनजावजों एसेबो सापर्ट गैया बेफोरबायदि हौवाजोंलाय माला संसार दानोसै जाय हिनजावा गावनि न'खरखौ गारनानै हौवानि न'खरखौ जुग जुग संसार जानो रुजु रुमु संसार जानो होनानै फैयो बैबायदि मानसिया बैबायदि हौवाया दिनै हिनजावजों लोगो जायालासिनो गुबुनजों लोगो जानानै गावनि हिनजावखौनो रायनाय नोंखौसो नुबाय आं खामानि गैया थग्रोन थंगाला गोजा नोंसोर सानैबो थंगालासो एक नम्बर थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय माबोरै जाथाया जालांगो आरो माने गावजोंनो बयजोंबो सिनायजानो लुबैदोंब्ला नैफोरबायदि रावखौहाय बिथांमोनाबो खालामनो नाङा बा बुंनो नाङा आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअ'खौहाय लाबोनायाव नोंथांमोना गोबाङानो गाज्रि मोननो हागौ सोरबाया नायनो मोजां मोननो हागौ आरोना लोगोफोर थ' बेनि गेजेराव आं जायफ्रानोखि गाज्रि मोनदों बिथांमोननि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय नैफोरबायदि भिडिअ'खौ आं लाबोनायनि थाखाय थ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय भिडिअ'खौहाय गोलाव खालामलिया बाथ्राखौ पेक बुखिनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना बे मोनसे भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेफोरबायदि भिडिअ'खौहाय नोंथांमोननि सेराव नुबाय थागोन होननानै नोंथांमोना आसा खालामदोंबा बे आंनि बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे गिबियावनो नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैग्रोयो आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय